नोंहा जाबाय नोंहा जादो दे नोंहा गैला गोजौ खालामसे एसे गोजौ खालाम जादो दे जाबाय था साम'सो हायो आरो जा जायो जाबाय थाब्रा नोंहा देरहादों नालाय मोनजाबाय थायो जों हायागौ मानि आयै गैथारलामोन दे इसा खालामदो नोंहा ओरै नोंहा जाबाय था माथावलायखौ खेबसेनो जाजोबगोन लाबो खेबसेयाव जाजोबनो हायाब्रा दे हो हाया माथो नै जानला मानला आयै ओइ दे आलदा एसे लाबोफानांगौब्रा गाज्रिनि जेननाय थागोन हायालै बेखौ हाया जाबाय खथ' मोजां थादों मालाय दानि नायदोनो गावस्रा जिङावसो खोख्लैयो नै थाबायमोन दा नङा बथलानो गिदिरजोब्बाय थाब खालाम गैला जासिगोनसो मोजां नंला नांलालै सागा सोर मोनजाखो हायाब्रा नोंहा जादो दे नोंहा गैला ओरैसो जाबाय खननैसो जागोन आंनि मोनदे आयै दे सागा माथो नोंस्रा मोजां नङा जानांगौबालाय रजि खुसखौ आइया गसंना गेलाखैना दोननो हायाखै मानसिफ्रा आंनि ए एफा गोसा दे दोनथार Tunduli ko sisa. Oi, isa. Epay di mabayil. Abi please. जायाखै खबरसे दौलांसै व Sing munjake ayo. नोंहालाय Munjake ho. ओइ दुब्लि होबायसो दा दे आरो गोथाव जादों जायाखै खुन्दुङा जायाखै गोसा नांगौ आरो दुग्राखौनो देखाया जाबाय ब्रा नोंहाबो खबरसे सोर जायो आबैया मोनजायासै माथो